बेसे गोबाव जाखो हानायालाय? मा नामलाय नोंनिया? देरसार। देरहासार। बेसे गोबाव जाखो हानायालाय? मैयानिफ्राय हाफैदों? आराय मन। तिन मन। बा लेमनाया खस्थ' जायोना? लेमनाया एसेबाबो खस्थ' जायो। आच्छा आच्छा। खस्थ' थानायबा एसे साबसिन। आच्छा। स्र' हानायावबो आइ होयो। हानायावबो आइ हो। बिगायाव बेसेबांसो जागोन बायदि मोनदों नोंसोरलाय आदम नालाय? जोंनि आइडिया मथेथ' आङो 14 मननि गाहायाव जानाय नङा। 14 मननि गाहायाव जानाय नङा। आच्छा देग्लाय बोसोराव बेसेबांसो हाखो बायदि नोंसोरलाय? जोङो दिनै हाजेननायनिफ्राय आच्छा मथा मथि 35 बिगा जाहैबाय। 35 बिगा। सिगाङाव जोङो 13जोंबो हादोंमोन। आच्छा 12जोंबो हादोंमोन। आच्छा नै एबारनि बोसोराव आच्छा हाजिरायाबो दाम बारायनाय हिसाबै आच्छा आच्छा सोरनावबा आराय मन, सोरनावबा 2 मन माइ लानानै। आच्छा आरो सोरनावबा 3 मन माराबो होना होनांगौ। आच्छा माराबो होनांगौ? माराबो होनांगौ। मारा सरनानै माराबो होनानै होलांनांगौ। मोजांनो गोसोखौबो फुरथि खालामनो थाखाय खिबुआवनो माइ बक्स लालायनानै मबाइल दामलायनानै हागासिनो दङ। दामनायजोंनो एसे थुलुंगा मोननायजों मेंनायफ्राबो खारो खोमा? दामनाय देनायखौबो जों इन्टारेस्ट मोनखायो नालाय। दा जों दुब्लि बारियावनो खस्थ'खौ लानानैबाबो एसे दामनायजों इन्टारेस्ट खालामनाय जायो। बा दे। नोंथांनिया नामा मामोनलाय? आंनिखौनो रिंखां बसुमतारी। रिंखां बसुमतारी। हानायावथ' जेबो उसुबिदा मोनाखै? हानायाथ' उसुबिदायाथ' इसेबां मोनाखै, गंनाय हिसाबै एसे सिं सायो आरो बेल'। गंनाय हिसाबै सिं सायो? माइ लेमनाय हिसाबै। आच्छा नै जोंहा टपिक लाला हमलाय। आच्छा आदा थफिया बेसेबां दाम लानायब्रा दा? माबा 130 लै। 130। बबेनिफ्राय बायनायब्रा? बिजनियाव बे लोखि फुजायाव बायदों आं। बिजनियाव लोखि फुजा। बिराद खामानि होदोंलै ने? खामानि होदों। बे मोखांखौ एसे प्रटेक्ट खालामो आरो सान्दुंजों। मथे आङो माइ हानाया रानिङै बोसोरथामसिम जाबाय। बोसोरथामसिम? आरो जोङो बैसाग जेठ। आच्छा बेबायदि बैसाग जेठआव आच्छा जायहा माबा गय गायनाय, थालिर गायनाय लेङो। जों बावहायबो मावो। जोङो गय गायनायाव हाजिरा सिस्टेम मावदोंमोन। आच्छा मालिकआ जेरै सुक्ति बा सुक्ति रायलायनो थिनो, हाजिराबा हाजिरा रायलायनो थिनो। जों बावहाय मालिकनि सायाव जाबाय, हाजिरा लायो आरो 350 करै मावदोंमोन जों। 350? बिगा प्रति हादों। माइआ 17 फाल्लायानो जाबाय। 17 फाल्ला? हानायखिनिया। ओमफ्राय बुथुमनाय, ओमफ्राय मारा होनाय दं। गासै बे आधा मन गोलैदों नामा गासै 21 फाल्ला जादों। गसंनायखौबा जोङो 6 जन मानसिजों जों 3 बिगासिम आवगायोमोन। दिनै बे जों माइ लेमनायखौ 1.5 बिगाखौनो हास्लाबा आरो। 1.5 बिगाखौनो हास्लाबा? आदानि नामखौसो सोंनाय जायासै। फानेराम ब्रह्म, कुक्लुं हादाननि। कुक्लुं हादाननि? मा गामिमोनलाय बियो? बेयो सरकन्स्रा। कुक्लुंनिफ्राय सरकन्स्रायाव हाफैदों ने? हाफैदों। आच्छा कुक्लुंनिफ्राय सरकन्स्रासिम फैनायाव माजों फैयो ना थाफैयो? साइकेलजोंनो हान्थियो। जों मथा मथि जों हरावनो बिसि फिसाखौ आच्छा सिखार होनानै ओंखाम ओंख्रि संबाय। जों 3थासोआवनो सिखार होनांगौ आरो। आच्छा बिजिफोरखौ ओंखाम ओंख्रि संबाय लाबोबाय बेबायदि। बिसि फिसाफ्राबो खस्थ' खालामनानै हरो? खस्थ' खालामो, खस्थ'। हाय लोगोफोर, नै बिथांमोना दा हागासिनो दङ। जुदि बिथांमोनखौ माइ हानाय, माबा मोनसे गय गायनाय, थालिर गायनाय बेफोराव सोरहाबा जुदि गोनांथि आरो नांगौ जादोंब्ला बिथांमोनखौ कन्टेक्ट खालामनो हागोन। दहाय मोनफैनाया जोङो 7टा 27 जाफैदों। 7टा 27? 8टायाव स्टार्ट जाबाय। 8टायाव स्टार्ट? हानाया। दे होमबा हाबाय थादो। नोंसोरखौ कन्टेक्ट खालामनो हानाय बायदि, नोंसोरखौ खबर लानो हानाय बायदि फन नाम्बारफोरखौ? 8822 8822 68 35 28 फन नाम्बारखौ मोनबाय। दानिया लोगोफोर
सोरबा जुदि गोनांथि जायोब्ला लायनो हागोन।